मोजां देलायनानै थांदोंमोन आङो लोगोफोर ओमफ्राय दानिया फार्स्टआवथ' देलायना एसे बेरायबाय आरोना देलायनानैनो ओमफ्राय दाना बिनि उनाव मा जाबाय कम्बल बायखांनानै जोङो कम्बलखौ गारियाव दोनफैबाय आरोना लोगोफोर बिनि उनाव गैला देलायनाय अबस्थाया नै लांदां लुंदां खुना लाजोबनांनाय जाबाय आरोना लोगोफोर थोबसेबो देलायनायनि अबस्थायानो थाखायाखै। हेल' गाइस आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै सेकेन्ड टाइम फैलायबाय आरोना लोगोफोर फैबावबाय खनसे दाख्लै आद्रा थादोंमोन ना माखौ मोनलाङाखैमोन आरो लोगोफोर ओमफ्राय आङो मा मा लांनाय जायो आरोना नोंथांमोनजों लोगोफोरजों शेयार खालामसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादों आंजों लोगोसे एसे सानावनो फैलायदोंमोन आरोना जोङो लोगोफोर अब्लाबो फिर दाख्लै मोनानानै अयथासार फिरमोन बेरायखौनो हायाखै नै लोगोफोर इयाव हाबनोसै आरोना हेन्डलुमाव दाखालि थालांदोंमोन मोनानानैसो फैनायमोन आरोना ओमफ्राय दिनै एसे सानाव फैबाय नालाय इयाव हाबग्रोनोसै आरोना नै लोगोफोर हाबबाय एसे बेरायबाय आरोना नायबाय नै ओंखारबाय आरोना नैबेनिफ्राय मोनाबायबो एसे अबावबा हाबबानो मोनायो आरोना मोनाबायानो आरो लोगोफोर कम्बल नायनाय आरोना दाख्लै नायनो मोनाखैमोन आरोना ओमफ्राय नै कम्बल नायनोसै दोनथ' माबायदि नै बासिनो आरोना माखौ लानाय जायो माखौ लांनांगौथाय गोजां बोथोर जाबायना लोगोफोर लांखानोसै आरोना बासिगासिनो आरोना लोगोफोरनो ओमफ्राय जोङो लानानै थांबायमोन आरोना ओमफ्राय नै बे फारसे गोजा नै मोजां दं होननानै देखायबाय नालाय ओमफ्राय जों बेखौजा नायलायबाय आरोना ओमफ्राय नै दरायनानै दामि दरायबाय आरोना जों लालायनानै थांबायमोनहाय लोगोफोर ओमफ्राय आरो ओरैहाय फारसेखैजा नै बे मोजांबाव होननानै देखायनायखाय नायफिनबावदों आरोना बेयावनो ओमफ्राय नै जा बुरजा बिखायोहाय ओमफ्रायो लानायसै आरोना गोजां बोथोरनि थाखायनो कालारखौ माखौ लानो माखौ मानो जाबाय आरोना আমি বছরে লই যাই थिखोनो हाला ना देनजार गिलिर खागोलोमजोब्बायसो थिखोनानै होग्राबो रावबो गैया नालाय थिखोनो हटेलाव जानो हाबबाय आरोना फैबाथ' माने जायाबानो जाखाया नालाय बिरियानि जाबाय आरोना ओमफ्राय जोंनिया चावमिन आरो चावमिन जानोसै आरोना फुजायाव फैनो लोगोफोर रेस्टुरेन्टआव चावमिन जानोसै बेगखौ ओरैबायदि नायो ओरैसो गोमाना लांनांगौ आरोना लोगोफोर नङाबा गोमायो देन्जार सिखाव दङ फुजायाव लोगोफोर जा मानसिफोरना माबा माबि गोमालाबायदोंनो सोरनाबा माला सोरनाबा फैसा गोमालाबायदोंनो लोगोफोर Wow, pila pun kami ikut bukan ni. Yang ni? Angin ni angin. Itu turun bang. Biar ayam bantu kuih nang, lagi bersih ayam bantu nang ada na. Jangan hang deh. Itu turun bang. Betul tu, itu tu. Berapa ni? Andai. Saumi apa tadi? Belau. Apa lagi? Lagi mana? Ada.
Order, ada belum kan? Ayo, dah. Bagi masa sekali lebar. Order ada belum kan? Dah. Ini salah orang mana? थांबाय नै ओमफ्राय थांनो ओंखारबाय दायो जोङो नै रेस्टुरेन्टाव जाफैदों आरोना फुजा गेजेरनियाथ' दाख्लै जानाया मोजां नङामोन नालाय ओंखायनो बेयाव जाफैदों ओमफ्राय लोगोफोर इयाव मा होनो बिबार बायनो नागिरदों आरोना ओमफ्राय नै सना माला खुजोबनांबाय आरोना डेन्जार स्पट दङनो ओमफ्रायो पुलिसफोरा मानसिफोरखौ खुना लानो थिनदों आरोना थ' जोंबो गिनानै खुबाय आरो लोगोफोर लांदां नुजोब्बाय आरोना खुजोबनांबाय हा गिलु बाला खोमाया जिबा लोगोफोर ओंखायनो गिनानै खुबाय जोंबो ओमफ्राय मालाखौबो गिनानै खुबाय ओमफ्राय नैयाव जोङो मोब्लिबा नायबाय क'क्राझारनिफ्राय बेरायनो हालालाय थांनांसिगोनलाय स' नारलायनाय आरोना नै लोगोफोर अबस्थाखौ नायलाय नै फास्राखौ नै बिदि खानानै बेगखौ खाना लाबोनांगौ आरोना ओमफ्राय नै सना ओमफ्राय माला खुना लाजोबनांबाय आरोना डेन्जार सिखाव दं आरोना बिजिनि माने फुजायाव मेलायाव आरोना लोगोफोर ओमफ्राय पुलिसफोरा माने खुना लानो थिनदों आरोना ओमफ्राय जोङो सिगाङावनो बिब'आ खुना लाखादोंमोन आरोना ओमफ्राय आं खुवाखैमोन आरो ओमफ्राय पुलिसा नुनानै खुनो थिनबाय आरोना माने सोरखौ सेनखौनो माने मानानै मा होनो बस'नानै लाना थांदोंनो आरोना थ' बिदि होननानै खिन्थानानै खुहोबाय आरोना जोंखौबो ओमफ्राय बयबो बिदिनो खुनानै लाजोब्बाय ओमफ्राय ओरैबायदि फिर बेरायनोनो हाया आरोना लोगोफोर आयौ नारखांलायनाय ओमफ्राय सिखावाबो एभेलेबेल ओमफ्राय नै फास्रा मानि बिदि खाथाबनांगौ देलायनायनि अबस्थायानो थाखाया आरोना देलायनानै फैनानै जेबो लाब गैया आरो एकदम न'आव जेरै थायो बिदिसो बेरायफैनांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय सेस बेग माने खाथाबनानै बिराद खस्थ'सो बेरायनांगौ आरोना लोगोफोर दा खस्थ' बेरायबाय आरो गोलोमजोब्बायसो ओमफ्राय अबस्था गैला लोगोफोर मोनाबायबो दा जों थांनोसै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दे बाय फुजायानो फुजा बायदि नंखाया